खुलुमबाय गिबियावनो फिन खनसे आं गासैखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम माखासे रादाब लानानै फैदों। गिबि रादाबावनो दङ दिनै फुंनि 2 रिंगासोआवनो डिब्रुगड़निफ्राय गुवाहाटीसिम थांनाय गंसे हरनि बासखौ दुथांफोरा गाग्लोबदोंमोन। दुथांफोरा अन्थाइ खुबैनायजों बासनि माखासे ग्लासफोरखौ गाज्रियैनो जोखोम खालामदोंमोन। बासाव गासै सा 28 to 32 सो दावबायारि दंमोन होननानैबो मिथिनाय जादों। नैथि रादाब मोनसे स्टार्ट सुलुंनि बिथायाव सानै बांलादेशी नोगोरारिफोरखौ गुवाहाटी रेलवे स्टेशनाव हमनाय जादोंमोन, जाय आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन। मोनसे पुलिसनि बिबुंथियाव बुंनाय जादों दि बिसोरो उदखारि आफादाव हाबनो थाखाय लाइमोनफोरखौ उग्रबादि खालामनो नोगोराव फैदों होननानै। थामथियाव दङ मुलुगनि बयनिख्रुइबो गोजौसिन क्रुज मिसाइल ब्राह्मस NG नि दिहुनथाया 2026 मायथाइनिफ्राय लखनऊआव जागायगोन। बेजों लोगोसे भारतनि मिसाइल बानायनायनि गोहोआ 2 गुन जागोन होननानै मिथिनाय जादों। बेयो मोनसे उननि जोलैनि ब्रह्मस मिसाइल, जाय रेजें, गोख्रै आरो गिख्रंथावसिन जागोन। बे मिसाइलनि दिहुननाया गिबि खेबनि थाखाय लखनऊआव खालामजानाय जागोन होननानै मिथिनाय जादों। ब्रैथि रादाब गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ मंगलबाराव वाराणसि लकसभा मासिनिफ्राय गावनि नमिनेसन गथायदोंमोन। वाराणसियाव सोलिबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि 7थि आरो जोबथा खोन्दोआ 1 जुनआव भट होनाय जागोन। बाथि रादाब मोनसे जौथाइनि बांसिन समनि उनाव गिबि खेबनि थाखाय आर्जेन्टिनानि पेटागोनियान बोरिमानि साखाथिनि लैथोआरि ओनसोलफोराव से व्हेलफोरखौ नुनो मोननाय जादोंमोन। बेयो लैथोआरि रैखाथिनि मोनसे गोनांथार जाथाय, जाय जारिमिनारि जाहोनाव गोबां बोसोरनि गिथावना बाङाइ जालांनायनि उनाव फिन थांफिननायनि नेरसोन नुनो मोननाय जादों। द'थि रादाब भारतआ 2024 मायथाइनि वर्ल्ड हाइड्र'जेन सामिट जथुम्मायाव गावनि पेभिलियनखौ गायसनदोंमोन, जाय आथिखालाव 13 to 15 मेसिम नेदारलेन्डनि रटरडामाव सोलिगासिनो दङ। गोदान आरो दाफिननाय गोहो मन्थ्रि बिफानजों खुंजानाय इन्डिया पेभिलियनआ बे हाबाफारियाव बयनिख्रुइबो देरसिन महरै गसंथादोंमोन। भारतआ जानुवारि 2023 मायथाइयाव 19,744 कौटि रांनि गासै खरसाजों गावनि हायुंआरि सोमखोर हाइड्र'जेन मिशनखौ जागायदोंमोन। बेयो 2030 मायथाइनि जोबनायसिम 50 लाख टननि गोथां हाइड्र'जेन दिहुनथाय गोहोखौ मोनफुंनो थांखि लादों। स्निथि रादाब गाहाय मन्त्रि शहबाज शरीफआ मंगलबाराव इस्लामाबाद सोरखारि नङि आय'गनि मोनसे मेलाव बे बाथ्राखौ फोसावदों दि पाकिस्ताननि गासै सरकारि कम्पानिफोरखौ फान्नाय जासिगोन। बिथाङा बुंदोंमोन, फालांगि खालामनाया सोरखारनि खामानि नङा। सोरखारनि खामानिया हादोराव फालांगि आरो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां आबहावा सोरजिनायसो। पाकिस्ताननि रांखान्थि मन्थ्रि बिफाननि दिसेम्बर 2023 मायथाइनि फोरमायथिनि बादिब्ला पाकिस्तानाव गासै 88 सोरखारि कम्पानिफोर दङ होननानै मिथिनाय जादों। दाइनथि रादाब आमेरिकाया मुलुगनि गिबिसिन फु फाइटार ग्रहसाखौ हगारनो थागथियारि खालामगासिनो दङ। बे ग्रहसाया मुलुगनि हादोरफोराव बानायजानाय हाइपारसनिक मिसाइलफोरखौ नोजोर होगोन, जाहाथे बेखौ मिथिनो हायो दि बबे हादोरा बबे थांखियाव मिसाइलखौ गावदोंमोन होननानै। बेयो आमेरिकानि स्पेस फर्सनि मिसाइल ट्रेकिं अख्रांमा जाहाज जागोन होननानै मिथिनाय जादों। गुथि रादाब दिनै मंगलबार खालारखालि आसामनि सोलोंथाइ बिफान मन्थ्रि रनज पेगुआ देहा फाहामसालियाव आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर' सारखौ नायहैदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन दि आं बिथांनि थाब हामखांनाय आरो गोलाव जिउ हास्थायदों होननानै। जिथि रादाब राजस्थान रयेल्सनि क्रिकेटारफोरा अमा बेदर जानो मोजां मोनो होननानै फोरमायथिदों। रियान परागआ गुवाहाटीआव फैनाय गेलेगिरिफोरनि थाखाय अमा बेदरनि राहा खालामदोंमोन आरो बिसोरो काजिरंगा हायुङारि पार्कआवबो दावबायहैगोन होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा बिसिमनोसै। जुदि नोंथांमोना आंनि बेबायदि भिडिअ'सफोर हगारबाय थानायखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि भिडिअ'खौ लाइक, शेयार खालामनायजों लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै होलायनो दाबावथार। स' गोजोन्थोंसै बयनिसिमबो गोजोन हरनि हामलायथि जासिहरनाय थाबाय।